बिटिआर गोजों गोरोबथानि दफा बायदियै दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय रौमारियाव फरेस्ट स्कुल एन्ड क्लाइमेट चेन्ज रिसार्च सेन्टारनि अन्थाइ खाम्फा बेखेवदों। बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि मोगथां बर'नि हेफाजाबजों बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बुङो दि जोंनि बे हालामा नर्थ इस्टनि गेजेराव मोनसे जौगानाय हालाम जानो थांगासिनो दं। नर्थ इस्टनि गेजेराव बे स्कुल एबा सेन्टारानो गिबि। आबहावानि थासारिखौ जौगाहोनायजों लोगोसे हाग्रामा ओनसोलखौ माबोरै लाखिनांगौ बेखौ फरायसाफोरा सोलोंनो हागोन आरो नायबिजिरनो हागोन आरो इयुन लाइमोनफोरनि थांना थानायनि राहा आरो जुगामि गायसंनायनि थांखि दं होननानै बिथाङा फोरमायथियो। थांखियाथ' माने सिमाङाव नुयै मोनसे थांखिखौ जों सानगासिनो दङ। बे हालामा नर्थ इस्टनि गेजेराव बयनिख्रुइ माने गिबिसिन हालाम जौगानाय हालाम जानो थांगासिनो दङ। जाय पृथिबिखौ रैखाथि होनायावहाय इनभाइरनमेन्टखौ डेभेलप खालामनायजों लोगोसे जोंनि जा बे हालामनि फरायसाफ्रा माने फरेस्टखौ माबोरै लाखिनांगौ बिनि सायाव माबोरै जों रिसार्च खालामगोन, बेनिफ्राय पृथिबिखौ बासायनायाव जों माबायदि आगान होगोन, माने नर्थ इस्टआवनो बियो गिबिसिन माने अनुस्थान जानायखाय जोंनि सिमाङा बहुद गोजौ आरो थांखिया बेनो जोंनि हालामखौ जौगाहोनायजों लोगोसे जा जोंनि इयुन जेनेरेसन बिसोरनि थांना थानायनि राहा लामाखौ जोङो माने जुगामि गायसननाय।